प्रमद बर' बिथांजों जि जुदि पार्थक्यखौ रुजुलायोबा जोङो प्रमद बर' बिथाङा गोरलैयैनो देरहागोन। खारन बिस्वजित दैमारि बिथांखौ तामुलपुराव दिनै सिनायला। बिथाङा गोबाव सम बाहेरायाव थानानै खामानिखौ मावबाय। एमएलए हिसाबै बिथाङा पानेरियावसो दंहैयोमोन, दा फटक्कै बहाय फैबाय। दा बिथांनि खामानि मावनायखौ रायजोफ्रा नुवाखै, प्रमद बर'निखौ नुसारदों। प्रमद बर'आ रायजोफोरजों सानफ्रामबो थाबाय थानाय खामानिखौ मावनायखौ रायजोफ्रा नुसारदों। गथिखे सानैजों जुदि रुजुनानै नायो, बिस्वजित दैमारि बिथांखौ तामुलपुरनि रायजोफ्रा बावबाय आरो प्रमद बर' बिथांखौ रायजो राजाफ्रा सिनायो। गथिखे बहाय प्रमद बर'आ देरहानाया गोरलै जागोन। अरुणादय दाननाय मानाय बाथ्रा बुंनायफ्रा बे खोब गोरोन्थि बाथ्रा। बियो गोरिब गुन्द्राफोर बयबो मोननांगौ आरो बे गोरिब गुन्द्रा जायफ्रा मोनथावथाव, बे मोनथावथाव मानसिफोरनो होनो थाखायसो बे स्किम। बे नों होनो नागिरनाय सरकारनि दायथ'आथ' नों होनायसो, बेखौ दाननायनिथ' नङा। गथिखे बेयो जाबाय बिथांमोननि सिन्था जे होखानाय जिनिसखौ दानफिननाय बुंनोनो मोना, होनांगौसो, बिसोर जों होबावगोनसो होननांगौ। बे बाथ्राखौ रायजोफ्रा मोजाङैनो मिथियो। गथिखे बिथांमोननि जे आखु, जे मोनसे दादागिरि जि स्टाइलनि बाथ्रा बुंनाय, बेखौ रायजोफ्रा मोजाङै बुजियो। आरो बयखौबो जों बुंदों, दिनै अरुणादयखौ जायफ्रा मोनदों बेखौ दाननो हाखाथारा आरो बे नियम बायदियैसो होनाय जायो हो। आरो जायफ्रा मोनथावथाव बिथांमोना मोनखागोन, एमएलएनि गेजेरजोंसो जिथु जायो। दा प्रमद बर' बिथाङा एमएलए देरहाखांनायनि उनाव बेफोर गासैबो थासारिखौ नायजोबगोन। बेखौ प्रमद बर'निखौ बाद होनानै, एमएलएखौ बाद होनानै अरुणादयखौ बोरै होनो? गथिखे रायजोफ्रा बे बाथ्राखौ मोजाङै मिथिगौ। आरो सोरबा दाननो सोरखौबा दम होनायजों आगोलनि बायदि मानसिफ्रा दिनै रावखौबो गिनायाव गैया। गनतान्त्रिक भाबै बयबो गावनि साननाय बायदि दिनै मावनो ओंखारबोदों आरो गावनि लुबैनाय बायदि दिनै भटखौ होनो फैगोन। आरो बे लुबैनायाव जोंनि प्रमद बर' बिथाङानो नाम्बार वान जानानै दङ, प्रमद बर' बिथाङानो देरहागोन। तामुलपुर बियाबनि थाखाय जोङो इउपिपिएल हान्जानिफ्राय मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जों बिजाथि महरै दैखांदों आरो बिथांनि नामै आं दिनैहाय फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लादों। नैबे सोनाब कुमारिखाटा ओनसोलावहाय बेवहाय रायजो राजाफोरनि जि नुथाय खोब मोजां, परिबेसा खोब मोजां। बयबो गोसो गुदुङै प्रमद बर' बिथांनो भट होनो थाखाय थियारि। मानोना प्रमद बर' बिथाङा सासे बिटिसिनि चिफमोन तामुलपुरनिनो आरो बिथाङा दिन रायजो सभानिबो सोद्रोमा। बिथाङा चिफ महरै जेरैबायदि खामानि मावबाय तामुलपुर ओनसोलनि थाखाय, दिनैहाय माने मेडिकेल कलेज लाबोनाय, तामुलपुर जिल्ला बानायनाय, पाग्लादिया दलाङाव दालां बानायनाय जि मोनसे थासारि, बे ओनसोलाव लामा सामा बानायनाय, बे जौगानाय खामानि मावनायाव प्रमद बर'नि गासै खामानिखौ नुजोबखानाय रायजोफ्रा। गथिखे रायजोफ्रा बयबो बेखौनो बुंसोलायदों जे प्रमद बर'नि अनगायै जों रावखौबो नाङा, प्रमद बर'खौनो जों देरहाहोगोन आरो प्रमद बर'खौ जोङो तामुलपुरनि एमएलए हिसाबै मोननो हास्थायो। बेनो दा तामुलपुरनि थासारि जानानै दं।